खौ जोङो गाजा गोमजायै बरायनानै लानो हादों। बिनि थाखाय बोथोर मोजां होनायनि थाखायबो जोङो बे समाव इसोरखौ धन्यबाद होदों। दा जोंनि बे 3 नम्बर सानजा क'क्राझार विधानसभा इलेक्शननि बे समस्यायाव आङो सिदायै बुंनो सानदों। जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसि सेवलि महिलारी बिथाङा जोंनि थाखाय पाब्लिकफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो बिथाङा जेब्लायबो आवगायदों। ओंखायनो जोङो सांग्रां जादों आरो जोङो बे ओनसोलनि बे एरियानि मानसिफ्रा बिथांजोंनो दंजोबो आरो जोङो BPFनि गासिबो पक्षबादि जोबखा आरो जोंनियाव बे मा होनो आमिनपारा भट केन्द्रआव 579 ता भटआव फ्राय जोंनियाव गासिबो BPFखौनो बुंनो हायो। ओंखायनो जोङो मेडामखौ मोननो हानानै जोबोद गोजोनबाय दिनैनि दिनाव आरो मेडामा 100% MLA जानानै फैगोन होननानै जोङो मिजिं थिनाय थाबाय आरो बाराखौ मा बुंनो बेखौनो बुंनानै आं मिडियानि सिगाङाव फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। एकदम 100% बिथाङा इयंयैनो दं आरो बिथाङा जोंनि थाखाय मावगोन आरो मावगोनबो आरो मानो होनना बुङोब्ला बिथाङा दा बयसा दं हिसाबै बिथाङा मोनसे इन्टारेस्ट थागोन। मानसिफोरनि मोजां मावनो हायोब्ला प्रत्येक मानसियानो मोनसे उत्साह मोनो आरो बिथाङा निस्सय बे खामानिखौ जोंनि रायजो राजानि थाखाय मोजांखौ आं मावगोन होननानै आसा खालामो। आरो सिगांनि थांनाय प्रमिला रानी बायदेवआबो जों मावदोंमोन, जोंनि पाब्लिकफोरखौ नाया नङा नायदोंमोन। थिग बेबादिनो बिनिफ्राय बांसिन जेन आरो सेवलि महिलारी बायदेवआ मानगोनां सेवलि महिलारी बायदेवआ बिनिफ्राय साबसिन आरो मावलांगोन होननानै जों आसा खालामबाय आरो बिथांखौनो जोंहा खाथियाव मोननानै जों दिनै जोबोद गोजोनदों। बेखिनिखौनो आं बुंबाय।